मंगलबारबा माने एसे थम थम लाखिनायफ्रा एसे आनडिसिप्लिन जायो नामा नोंसिना? जायो आनडिसिप्लिनालाय जोंना। जायो। ओमफ्राय बिनि सायाव लाया औ कमिटिनि खोथा लाया आदसा औ जानला मोनला दोनो डिसिप्लिन खालामनो नागिरो औ लाया औ जोंना प्रेसिडेन्ट सेक्रेटारियाबो एसे गोसो होलाना दाथ' जों मोजाङै खालामनो नागिरो मोनसे मानियालै औ ओरैनो जेनेबा बेसेबांसो जेनेबा थम थम दङ बेवहाय? दाथ' 70 आप 70 आप दं 70 आपआवथ' जुदि नोलोबारियाव होनबाथ' जायगायानो थोनाय नङा माथो बुंनाया बिदिनोसै आरो जोङो माने सिरियेल दोनलायनानै भाराखौ बोबा मोजां आरो औ दा नै जानला मानला सिदिलि बिदिलि दोनला जोबदों औ थांलाय फैलाय गारि बिराद डिस्टार्ब जादों औ आरो दा जों सिदिलि दोननो माने जायगाबो गैया जाहैदोंना औ जोंना स्टेन्ड थाबा ओरै जायगा फारसे बेराफारसे दोननानै रोगानो मोनबा मोजांमोन आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय माने दिनैहाय बोथोराबो ओरैबायदि गाज्रि नुदों आंनिहाय बे जाहैबाय मंगलबार हाथाय नायल' जाल' बे जोंनियाव माने मिंमाङाव मोनसेल' हाथाय बुंबाबो गाज्रि नङा बे जाहैबाय जोंनि नोलोबारि हाथायाव दै मोनसेल' माने बोथोराबो ओरैबायदि गाज्रि एसे दिन्थिग्रोनोसै आङो नै जादोंलाय मा जादों বুজি পোৱা নাই কিছুমানটো বুজি পাওঁ আৰু এনে যেনিবা আপোনাৰ মতে কিমানমান বছৰ হ'ল ইয়াত মানে বজাৰ কৰা? মই বজাৰ কৰা লকডাউনৰ আগৰ পৰা বজাৰ কৰা লকডাউনৰ আগৰ পৰা ইয়াতে বজাৰ আগৰ পৰা এনে অনুমান যেনিবা কিমান বছৰ? অনুমান 6-7 বছৰ হ'ল ইয়াত বজাৰ কৰা 6-7 বছৰ আৰু মই বজাৰ কৰাটো নকওঁ এইটো 10 বছৰ পাৰ হ'ল 10 বছৰ পাৰ ইয়াত আহা মোৰ 7 বছৰ পাৰ হ'ল এতিয়া মানে আপোনাৰ মতে এইটো বজাৰ কেনেকুৱা লাগে? ভালে বজাৰ মই যিমান বজাৰ কৰোঁ এইটো বজাৰটো শান্তিপূৰ্ণ বজাৰ আচ্ছা বেলেগ বজাৰত কিয় আচ্ছা মানে এইটো বজাৰটো ভাল আৰু যিমান কিবা বন্ধ চন্ধ হ'লেও বজাৰটো ধুনীয়াকৈ চলে মানুহকেইটাও ভাল বা কাৰোবাক বাকী দিলেও আকৌ নিজে যাচি পিনে পইচাও দি দিয়ে বেলেগ জেগাত নাপাওঁ ইয়াত মোক এনেকৈ বোলে এইটো পইচা লওক কিহৰ পইচা দিওঁ ইমান বাকী আহিছিলোঁ বুলি নিজে যাচি পিনে দিয়ে এইটো কাৰণে ভাল আৰু ন ইয়াव आङो दायो जागोन दै बे जाहैबाय जोंनि नोलोबारि हाथाया माने आं बिनि सायाव मालाबा हाथायनि सायावबो भिडिअ लाना फैयो खिन्थु थम थमनि सायावसो आं दिनै बुंगोन दै नोलोबारि जिमानखिनि थम थम दङ आं बिथांमोननि सायावसो बुंगोन बिथांमोना मा बुङो मा सानो आं जेबो मिथिया खिन्थु आङो दायो फार्स्ट टाइम आं जाग्रोनोसै जाखांनायनि उनावसो आं बुंगोन आं माने आमलेट जानो नागिरदों बेबो आमलेट जाबाय আজি हाजिरा হয়েছে ना हनै হয়েছে न हाजिरा जादों मालाय बेना आङो जायखिजाया नैबेनावहाय जाग्रोसै आं जिरायनानै आं दायो ओमफ्राय फंनैसो बुंगासिनो आरोखि आं बुंनो नागिरा नैबेसो माने नोलोबारियाव ना ओरैबायदि थम थम जाबाय ओरैबायदि थम थम माने लाजाला थम थम ओरैबायदि बांद्रायबाय ओमफ्राय आङो दिनैबो फैदोंमोन माने एकदम माने मा जाहैबाय र' जाग्रोनां नै एकदम ओंखामबो उखैदों मोजां जादों सोरबाफ्रा माबायदि लैखौ खालामदों खालामाखै आं मिथिया जोंनावहाय नैबे नोलोबारियाव माने हाथाय होनना बुंबाथाय माने थम थमफोरा जेनेबा गाज्रि मोना दै आं बुंनायखौ जेनेबा थम थम मालिकफ्रा गाज्रि मोननाङा एसे माने मंगलबार हाथायफोरबाथाय एसे माने साइडफ्राव दोनोब्ला एसे मोजां जायो मानो होनना बुङोब्ला माने मालाबा समावहाय माने मा जायो ओरैजाय माने सिदा गंनैजों जाबथायना दोनो माने लामाया ओरैबाबो गुसेबखा नालाय बेवहाय माने बेलेगनिफ्राय फैनाय मानसिफ्रा माने बिराद उसुबिदा जायो आरो मालाबा जोङो माने बिराद उसुबिदा जायो माने मालाबा माने गारि गिदिर फैना होगोन माने एकदम थाथ'लायनाय बा ओरैबायदि माने ओरैबो गारि ओरैबो थम थम बेफोरबायदि माने आनडिसिप्लिनाव दोननाय बायदि आं नुयो आरोखि नोंथांमोना जेनेबा आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा ओंखायनो जेनेबा आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामनाय नोंथांमोननि नैबे कमिटिनि थ्रुयैहाय आं जेनेबा खावलायदों नोंथांमोनहा एसे माने डिसिप्लिन जुदि खालामोब्ला एसे माने जायगाफ्राबो मोजां जागोन आरो नायनोबो मोजां जागोन आरो बेलेगनिफ्राय फैनाय मानसिफ्राबो माने एसे डिसिप्लिनखौ नुयोब्ला मोजां होननानै निस्सय माबा मोनसे बुंनानै थांगोन आरोखि ओंखायनो आं गिबियावनो नैबेखौ खावलायबाय बयनिसिमबो नोंथांमोना आं बुंनायखौ गाज्रि मोनो ना मोजां मोनो आंथ' जेबो मिथिला थेवब्लाबो आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय जे बारे आं लास्टआवबो होनबावसै नोंथांमोना बिनि सायावहाय एसे जेनेबा रायलायलायनायनि गेजेरजोंहाय माबायदि जुदि खालामोब्ला जों माने डिसिप्लिनाव लाखिनो हागोन बा डिसिप्लिन जागोन बिनि सायावहाय एसे आं बुंबाय आरोखि जाहाथे नोंथांमोना आं बुंनायखौ गाज्रि दानोसै आङो जायखिजाया दायो जागोरनि जाखांनायनि उनावहाय आङो दायो मोनसे बुंबावगोन बे जाहैबाय जोंहा गगामुग मिंमां हालामावहाय जेनेबा नायल' जाल' जोंहा मंगलबार हाथाय बेयावल' जायो माने टाउननिफ्रायथ' जेनेबा टाउनाव जायो मोनसे टाउना जोंनिफ्राय जाहैबाय खमसे खम माने 18 किल'मिटार बा 17 किल'मिटारनि गेजेराव आरोखि ओमफ्राय माने जोंना हाथायाव थांलाय फैलाय खालामनो एसे गोजान जायो बेनिखायनो माने नैबे जोंनि नोलोबारि हाथायाव माने मोनसेल' हाथाय नालाय ओमफ्राय माने ओरैबो गेजेरावहाय जों माने बेयावनो ओरैबायदि माने मोजां जायो जिमानखिनि बेफारिफोर फैयो माने बिथांमोना बिराद गोजाननिफ्राय फैयो बिथांमोना बुंदों माने नोलोबारि हाथाय बायदि माने मोजां गैयानो नांलायनाय गैया खमलायनाय गैया खिन्थु मोनसे खोथा जोंनि नोलोबारि होनना बुङोब्लाथाय गोदोनि मानसिफोरा बिराद गियोमोन मानो होनना बुङोब्ला माने एसे गोदोनि मानसिफ्रा एसे माबामोन नालाय एसे गुन्दा टाइपनिमोन नालाय गोदोथ' माने बेफोरबायदि बारा पुलिसबो गैयामोन
दाथ' मा जाहैबाय माने गासिबो गोरों जाजोब्बाय आरो गोदोनि आरो दानि बिराद सोलायबाय गोदोनि एकदम माने जेरै माने गाव राजा स्टाइलाव माने थानो नागिरोमोन आरोखि जायखिया आं जाग्रोन दे जाखांनायनि उनाव आं दायो बुंनोसै बोरै खबरा बोरै जाय माफानि इमान इमारजेन्सि रब्रा एसे रायलायनो नागिरदों नोंजोंहाय माथो इमान इमारजेन्सि मानसियालाय आया खारला गारबायसैलै ओइ बाजै मा लाखो बोरै माथो मेगन गैया औ र' आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो आङो बाजैनाव मोनसे खोथा सोंना बाजै बै बाजैनाव सोंना आं मोनसे खोथा हाथाया माबायदि मोजाङानो नों सानो नामा जेनेबा माबा हाथाया माबा बोरैबा एसे चेन्ज जानांगौ बायदि होननानै बिदिनो मोजां हाब्रुयैनो मोजां हाब्रुआथ' लासैनो सोलायखागोन नालाय औ थेवब्लाबो मोजां बर्थमान मोजांथ' दा बाराद्राय हाब्रुबो हाब्रुबो गैया ना जाहैबाय थम थम सालायग्रा दै आं नोंसोरजों एसे रायलायनोसै थम थम मालिकफोरजोंहाय नोंसोर माबाफोर रायलायनाय लादों नामा थम थम हन्थाफ्रा रायलायनाय लायाखै आं मालाबा ओरैबायदि नुबाय दै नोंसोर गाज्रि मोनो मोजां मोनो आं मिथिया बुंबाय आङो दहायो मंगलबारबा माने एसे थम थम लाखिनायफ्रा एसे आनडिसिप्लिन जायो नामा नोंसिना जायो आनडिसिप्लिनालाय जायो ओमफ्राय बिनि सायाव लाया औ कमिटि खोथा लाया आदसा औ जाला मोनला दोनो डिसिप्लिन खालामनो नागिरो औ लाया औ जोंना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया बिसोर गोसो होलाना औ माने आङो आरोना आं माने बिराद गोबाव जाबाय माने नोजोर होबाय थानाया माने दोननायफ्रा माने ओरैजाय बिसोर स्रें स्रें गंनै गाहाम जाबना दोनो ओमफ्राय मालाबा फैबा बोरै माने गाज्रि नुयो आरोखि दाथ' जों मोजाङै खालामनो नागिरो मोनसे मानियालै औ ओरैनो जेनेबा बेसेबांसो जेनेबा थम थम दङ बेवहाय दाथ' 70 आप 70 आपआवथ' जुदि नोलोबारि होनबाथ' जायगायानो थोनाय नङा माथो दा थांलाय फैलाय खायसे थोआ नङाबाथ' जमा थाबायबा दा जेनेबा नोंसोरो आंनि जेनेबा चेनेलनि थ्रुयैहाय माबाफोर बुङो नामा जेनेबा नोंसोरनि टिमखौहायनो जेनेबा दोननायफ्रा माबायदि जानांगौ खावलायबाय थायो एकदम स्टेन्डखौ जोंना मोजाङै खालामनांगौ औ मिटिं खालामनो नागिरदों जों आगष्ट 15 आगष्टनि सिगां औ बेयाव खालामनि औ सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ मोजां खालामनानै जों थानाय समावथ' थिगानोमोन दा गोदान होजोब्बायना गोदान होनायाव बिसोरो गोसोखौनो होला गाव गावबागावल' सिन्था खालामो बिदि खालामो ओमफ्राय आदैया माबा बुंगोन नामा बुंनाया बिदिनोसै आरो जोङो माने सिरियेल दोनलायनानै भाराखौ बोबा मोजां आरो दा नै जानला मानला सिदिलि बिदिलि दोनलाजोबदों आरो थांलाय फैलाय गारि बिराद डिस्टार्ब जादों आरो दा जों सिदिलि दोननो माने जायगाबो गैया जाहैदोंना जोंना स्टेन्ड थाबा ओरै जायगा फारसे बेरा फारसे दोननानै रोगायोबा मोजां मोनो नंगौ जेनेबा थम थम खालामनांगोन अब्लाबो जेनेबा हायोबा एसे सिजनफोर खालामब्ला एसे माबा खालामबा मोजांबो जागोनदां नायनो नङाबा लामाफ्रा ओरैबायदि टेक जायो मालाबा आंथ' लामा दैसेयाव बिराद दिगदार जायो आरोखि गुबुननिफ्राय फैनायनिबो डिस्टार्ब जायो आरो बेलेगनिफ्रायबो फैयोना हाबफैजोबो थिग আছে गोजोननाय थाबाय आं बुंनाय बेनो आरोना नंगौ जोंनावहाय माने थम थमनि अनजिमाया बिराद बाराखा खिन्थु आं बुंदोंमोन माने दोननायनि माखासे स्टाइलफ्रा जायाखै माने जाय फाराफारि गोसो बायदि दोनो दानि बिथांमोनहाबो एसे बुंबाय ओंखायनो आं बे बेलायाव बुंनाय आरोना ओंखायनो आं खावलायबाय बयखौबो थम थम मालिकफोरखौहाय गाव गावनिखौहाय आरोना एसे गाव गावनि एसे माने डिसिप्लिनाव थालायोबा एसे मोजां नुयो ओंखायनो आंबो माने सिगांनिफ्रायनो नुबाय थानानै गोसोआव साननायखाय आङो मोननानै बेखौनो बुंबाय जायखिजाया सोरबाफ्रा जुदि थम थम मालिकफ्रा बे भिडिअखौ नुनानै गावजों गाव एसे रायलायलायोब्ला माने गोसोआव बा माने एसे जायगाफोरखौ एसे डिसिप्लिन खालामलायोब्ला होमबा निसय माने मोजां मोनगोन आरोखि नै दायो नों नायदो नैबेयावहाय गंसे ओरैजाय गंसे ओरैजाय बैयावहाय सिगाङाव गंसे होमबा बे बोरैजाय माने जुदि लामा थांनो फै खालामनो लामायानो गैखाला होमबा बेवहाय नै गावसिनि माने थम थमानो जेन थेनस फैबाय बेबायदि जायो आरोखि खुनु डिसिप्लिन होननाय बुस्थु बिथांमोना खालामाखै आंनि नोजोराव ओंखायनो दिनैबो आङो नोंथांमोन एसे रायलायबाय नैबे आदामोनहाबो माने सासे सालायगिरि हिसाबै बिथांमोनहाबो बुंदोंमोननो आरोखि बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो भिडिअखौ एसे लानानै दिन्थिबाय नोंथांमोनहा माबायदि सानो आरो माबायदि मोनो जायखिजाया कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आरोखि बेनो जाहैबाय जोंहा नोलोबारि हाथाइनि माखासे परिस्थिति आरो नुथाय